हाय लोगोफोर आंहा हाथायाव थांनो नागिरदों हाथाय जाहैदों दिनै कासिकत्रा बाजार जोंहा आइ फैदों आइनो आं बेदर लायनो एसे ओमफ्राय गामिनि बेवाइ जानाय दं गामिनि बेवाइनाव टट' गोदान दं बेजों थांफानोसै आं सै गारि फैलायबाय गारि दंखायो बेयाव बेवाइनि दाबो फैथ'वाखै जों गामिफ्रानो साफा नङाहाय जोंना गामिया बारा साफा नङा साफा खालामजाया नालाय बयबो ओंखायनो बांद्राय साफा नङा बाजाराव थाङो आब'आबो बाजाराव थाङो औ कासिकत्रा बाजार ए बारायखौ मिथिया नोङो दिनै माबा कासिकत्रा बाजार बेवाइजों थांफा नागिरदोंमोन आङो टट' गोदानजों बेवाइजों थांफा नागिरदोंमोन टट' गोदानजों दाबो फैयाखै न' सिङाव फैसा लायनो थांदो नामा बा आब'नाव मा जादों सोरग्रा आंसो आब' गुदुं गुदुंथारबाव सबायग्रानि उरदों मालाय गारि फैबाय हनै गाखोनोसै आं गारियाव बेवाइफ्रा फैबाय नेवसिरा लांनो फिफांबाय आं लाले 20 थाखा दाल फांनै लादों आं बुरजा लायासै जायगाबो गैया बे फांनैखौल' लाबाय आं बे फांनै दङ बेयाव ভাঙি যোৱা দেহা হেৰাই যোৱা দেহা নতুন ক্ষমতা আৰু যৌৱনৰ জোৱাৰ আনি দিব ল'ৰা ছোৱালী লিখা পঢ়া অমনোযোগী এলেহুৱা ভাৱ মাংসটা খালি মাংস লাগে
Halaga. आं ओरैनो आइनो साद्रि गांसे लानोसै ओरैनो एसे दखान जानायाव जोंनो नांगौ नायनो साद्रि फिसानो जि थान्दानि ओरैनो नैबे फिसा गोबाखौ लांना हैनोसै आं दाम गोसानि लानो हाया फैसा गैया बेखौ मोजां मोनबाथाय बाथरखौ लानोसै नामा माया साबसिन जागोन नैबे आवजारा बाथरखौनो लानोसै आं बाजार जोब्बाय आंना बाजार लाखांजोब्बाय थांसै आं दा बाजारा आंनि बाहागो एकदम स्पिड जोब्बाय दसेनो फोजोब्बाय आरो आं खरसा लानायखौ ओमफ्राय आं आइनो एसे मबाइलाव रिसार्ज सोना होबावसै रिसार्ज सोनानै थांसै रिसार्जखौ माबोरै मोनगोन Malam padani hatai jangan terbayang seribu moनबायलां दखानखौ बेयाव सोनोसै रिसार्जखौ